खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आं मिथिका नार्जारी दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफोराव दङ। UPPLआ बर' हारिखौ रैखाथि होनायाव फेलें जादों बुंदों नन्दलाल मगर। बरपेटा रडनि बारगुवायाव हाग्रानि मोसाखौ गिनायजों मोनायाव उन्दुनाय गैया रायजोफ्रा। प्रमद बर'आ फरायसाफोरनो 2500 रां होनायनि खोथामोन बेखौबो होआखै बुंदों कास्टम बसुमतारी। उत्तर प्रदेशनि गाजिबादआव ट्रेडमिल रान खालामफुबाय थानाय सासे लाइमोना हां सरथेनानै थैदों। दिल्ली बिरखं गाथोनसिम फोलावनाय मेट्र' रेल स्टेशनखौ गाहाय मन्त्रि मदिया बेखेवबाय। जराबादाव गंसे ट्राकनिफ्राय 40 मोसौ बोखांनो हादों पुलिसआ। हाग्रामाया सामागुरि गिर्जायाव इसोरनिफ्राय बोर लाहैदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। बाक्सानि बारापेटा नेपाली बस्तियाव BPFनि दोलोआरि मेलाव BPFनि दैदेनगिरि नन्दलाल मगरा बाहागो लानानै बुंदों दि आथिखालाव प्रमद बर'जों दैदेनजानाय UPPL दोलोआ बर' हारिखौ रैखाथि होनो हायाखै। मानो होनोब्ला रबिबारखालि फुंनि समाव फिन आरोबाव क'क्राझार जिल्लानि जारबारि ओनसोलाव फिन गुलि गावजानानै आरोबाव सासे बर' सुबुंनि जिउ खहा जाबावबाय। बाक्सानि बारापेटा नेपाली बस्तियाव गरखा कचनि बानजायनायाव खुंफुंनाय जादों मोनसे दोलोआरि मेल। बे मेलाव बाहागो लानानै दैदेनगिरि नन्दलाल मगरा बुंदों दि फैगौ समाव लकसभा बिसायख'थियाव BPF दोलोआ जोबोद मोजां फिथाइ मोनगोन। बे हाबाफारियाव मिरु लाइमोन BPFनि नेहाथारि कास्टम बसुमतारी, 21 नं सालबारि बियाबनि MCLA जय मुसाहारि, जिल्ला इनचार्ज प्रेसिडेन्ट कनिन्द्र ब्रह्मजों लोगोसे गोबां नेता कर्मीफोराबो बाहागो लादों। BTRखौ सासन खालामबाय थानाय UPPL दोलोआ गावनि बर' जातिखौनो रैखाथि होनायनि सोलाय एफेक्सनाव हुमखि होनानै सोलोजों राजनिति खालामदों होननानै बुंदों नन्दलाल मगरा। फैगौ समाव BPFनि सासन फैयोब्ला BTRनि गासैबो जाति जनगोष्ठीनि जौगानायनि थाखाय खामानि मावगोन होननानै बिबुंथि लाखियो नेताया। बरपेटा जिल्लानि बरपेटा रड पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय बारगुवायाव रायजोनि गेजेराव जेरैथिंबो गिनाय। मोसानि गिनायजों उन्दुनाय गैया रायजोफ्रा, जायनि थाखाय मोसाखौ होनो जौ रायजोआ आखाइ गुबुन अस्त्र लानानै ओंखारदों माइनि फोथाराव। जाहोना जाबाय हाग्रा बिफाननिसिम गोबां खेब खौरां हरनायनि उनावबो जेबो बेबस्था लायाखै। बे समाव रागा जोंदों रायजोफ्रा। मख'नो गोनांदि मैया फोथाराव गांसो हाबाय थानाय समाव खदम आली मुंनि सासे सुबुंखौ गाग्लोबनानै गोब्राब जखम खालामदों। बे समाव मोसाजों गाग्लोबजानाय सुबुङा देहा फाहामसालियाव थैनायजों जुजिगासिनो दङ। प्रमद बर'आ BTCनि जार्नालिस्ट वेलफेयार फान्डआव रां होनायनि खोथा होदोंमोन नाथाय दिनैसिमबो बेखौबो होआखै। लोगोसेनो बिमा माहारि एबा आइजोफोरनि गावसुंथा हान्जानो 75,000 रां होनायनि खोथा होदोंमोन बेखौबो होआखै आरो फरायसाफोरनो 2500 होनायनि खोथा होदोंमोन बेखौबो होआखै होननानै बुंदों लाइमोन BPF दोलोनि नेहाथारि कास्टम बसुमतारीया। रबिबारखालि सालबारि जिल्लानि बासबारि प्राइमारि कमिटि BPF दोलोनि प्राइमारि लाइमोन कमिटिखौ आरो आइजो गांखं बे मोननै कमिटिखौ दाफामनाय जादों। बे हाबाफारियाव सालबारि बियाबनिनो MCLA जय मुसाहारि आरो मिरु लाइमोन BPFनि नेहाथारि कास्टम बसुमतारीया बाहागो लाफैदों आरो सालबारि जिल्ला पेरेन्टस बडिनि इनचार्ज आफादगिरि कनिन्द्र ब्रह्मआबो बाहागो लाफैदों आरो बेजों लोगोसेनो जिल्लानि गोबां दैदेनगिरि, मिरुनि दैदेनगिरि आरो बासबारि प्राइमारिनि गुबुन हारि माहारिया बे हाबाफारियाव बाहागो लाफैनानै लाइमोन आरो आइजो आफाद दाफामनाय बे हाबाफारिखौ जाफुंसार खालामफैदों। BPF दोलोआव बिबान लानानै बे ओनसोलनि रायजो राजानि जानानै मोजाङै मोजां खामानि मावलांगोनखौ फोरमायदों गोदानै बिबान मोननाय लाइमोन BPF कमिटिनि आफादगिरि महन्त सूत्रधर, नेहाथारि सन्जीब दास आरो आइजो कमिटि BPFनि आफादगिरि मन्जु बर', नेहाथारि सम्पा गयारीमोनहा। उत्तर प्रदेशनि गाजियाबाद नोगोराव मोनसे जिमाव जिम खालामनाय 21 बोसोर बैसोनि सासे फरायसाया फुट रानिं एबा ट्रेडमिल खालामफुबाय थानाय समावनो हार्ट एटाक एबा हां सरथेनानै हरखाबै जिउ गोमादों। हां सरथेनानै थैनाय लाइमोननि मुंखौ सिद्धार्थ कुमार होनानै सिनायथि होदों। नयदानि गंसे इन्जिनियार कलेजाव इन्जिनियार फरायफुनाय सिद्धार्थ कुमारा नखराव सासेल' फिसाज्लामोन।
मख'नो गोनांदि जिमाव फुड रानिं एबा ट्रेडमिल खालामनानै कमेडि किं राजु श्रीवास्तवआबो बेबायदिनो स्पिडखौ बांद्राय होफ्रांनानै हां सरथेनानै जिउ गोमानो गोनां जादोंमोन। दिल्ली बिरखं गाथोनसिम थांनो थाखाय गोदानै लुफुंजानाय 2 किल'मिटार गोलाव मेट्र' रेलनि लामाखौ रबिबारखालि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ बेखेवबाय। दारखा सेक्टर 21 निफ्राय दारखा सेक्टर 25 सिम 2 किल'मिटार मेट्र' रेल लामाखौ फोलावनायनि उनाव आथिखालाव हान्थियारिफोरनि थाखाय जोबोद मोजां खाबु जाबाय। मानो होनोब्ला सिगाङाव दिल्ली बिरखं गाथोनसिम थांनोब्ला दारखा सेक्टर 21 सिमल' थांनो हायोमोन। मख'नो गोनांदि दिल्ली मेट्र' रेल लामाया गासै 398 किल'मिटार गोलाव जाहैबाय आरो गासै मोन 288 मेट्र' रेल स्टेशन जाबाय। दिल्लीनि रायजो राजानि थाखाय दिल्ली बिरखं गाथोनसिम थांनो एबा फैनो जोबोद गाहाम खाबु फैबाय। सानजा गुवाहाटी पुलिस कमिशनारेटनि बेन्दोंआव थानाय जराबाद पुलिस आउटपस्टजों नांजाबनाय नेशनेल हाइवेआव पुलिसा गंसे 16 साखानि ट्राकखौ सिग्रोमनानै गासै 46 मोसौ बोखांनो हादों। पुलिसा ट्राकआव थानाय 2 सुबुं एबा ड्राइभार हेन्डीमेनखौबो हमदों। हमजानाय सानैनि मुंखौ फारियै आरशाद आली आरो आजागर आली होननानै मिथिहोदों। पुलिसनि सोंनायाव बिसोरो ट्राकखौ बर्निहाटआव लांगासिनो दंमोन होननानै फोरमायदों। आथिखालाव पुलिसा बिसोरनि हेंथायै केस रेजिस्टार खालामनानै नायबिजिरनो लाबाय होननानै मिथिहोदों। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सामागुरि खृष्टान गिर्जायाव बोर बिहैदों बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारिया। लोगोसेनो बारग' डेपुटि चिफ खाम्फा बरगयारियाबो बोर बिहैदों सामागुरि गिर्जायाव हाबनानै इसोरनि खाथियाव। बे खाबुआव जायगानि रायजो राजाफोरजों लोगोसे ओनसोलनि साननो हनो गोरों मेलेमजिबि सुबुंफोरजों रबिबारखालि बयनिबो सुखु आरो गोजोननि थाखाय आर'ज खालामो। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।